आरो जोंनि बिपिएम थांदोंबा साफा सानै गेसाव नेताफोर थांदों खाम्फा बरगयारी अलरेडि रेजेक्टेड लिडार जेनग्लिबाय थानाय मानसि थांदों चन्दन थांदों कराप्टेड नेता बियो दिनै निउस मिडियाआव ओंखारगासिनो दङ WPTनि 3.5 कोटी थाखानि 300 कोटी थाखानि केलेंकारि मा केलेंकारि खाम्फा बरगयारीनि चरित्रखौथ' मिथिगौ ओंखायनो जों गान्दला राजा होनदों बेखौ सात गाथोननि दै लोंनानै जाबाबो जायाबाबो दिनैबो मोनसे भिडिअ लाबोबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामना होदो आरो लोगोसे चेनेलखौ जुदि मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जाहाथे उननि भिडिअफोरा नोंथांमोननिसिम गोरलैयैनो सौहैनाय बायदि। दा बाथ्राया जाहैबाय खाम्फा सार आरो चन्दन सार बिथांमोननि खोथाखौ लानानैनो आङो गोबां समनिफ्रायनो सिन्था खालामबोबाय थादों जे खाम्फा सार आरो चन्दन सार बिथांमोना जेब्ला बिपिएफ हान्जायाव थादोंमोन गोबां मान मर्यादा मोनदोंमोन माने गोबां रेसपेक्ट होदोंमोन सारमोनखौ जे बिटिसिखौ सोरजिग्रा बिटिसिखौ लाबोग्रा बिथांमोननि आखाइजोंनो बिटिसिखौ सोरजिनाय जादों बिथांमोनहा माने ओरैबायदि जौगानायखौबो लाबोदोंमोन जोंनि मेगनजोंनो नुदोंमोन नाथाय दिनैहाय बिथांमोना माबे जाहोननि थाखाय बिपिएफ हान्जाखौ नागारनानै इउपिपिएल हान्जायाव थांखो दा बे बाथ्राखौ बिथांमोनासो मिथिसिगोन। दा बेबायदियाव बै समनिफ्रायनो सारमोनहा इउपिपिएलनि सापर्टारफोरजोंनो होन बा इउपिपिएलनि लिडारफोरजोंनो होन गोबांथार बखिबोजाबाय सावरायबोजाबाय जाय हक बिदिया जायो अब्लाबो बिथांमोना माने इउपिपिएल हान्जायावनो थ्रोब हाबहैबाय। दा बेराफारसेथिं ओरैहाय जाय हान्जाखौ नागारलांदों बिपिएफ हान्जा बे बिपिएफ हान्जानि लिडारफोरा उल्टायै बिथांमोनखौ माने गोबां बायदिसिना खोथा बुंबाय थानायखौ नुनो मोननाय जादों माब्लाबा गान्दला राजा माब्लाबा सात गाथोननि दै लोंग्रा माब्लाबा काराप्टेड लिडार बेफोरबायदि गोबां बाथ्राखौ बुंबोबाय थानायखौ जों नुनो मोननाय जादों। थारैनो सारमोनहा एसे बुजिलायनानै गोजाम हान्जायावनो थायोब्लाबो मोजां जागौमोन। दा बुंदों चन्दन सार आरो खाम्फा सारमोननि थाखाय मोनसेबो बियाबानो खालि गैया दा अब्ला बिथांमोना मा खालामगोन बबे बियाबाव बिथांमोना इलेक्सन दारायगोन दा बेखौबो आं सानबाय थादों आरो बिपिएफआवनो थाबाय थायोमोनबा निस्सय बबेबा मोनसे बियाबाव मोनगौमोन दारायनो थाखाय। सोरबा एक्ट्रिसफोरखौ लाबोना होफैगोन खाम्फा बरगयारीमोन जुदि गेलेयोबा जों एक्ट्रिसफोरखौ लाबोनानै गेलेहोफैगोन जों बिथांमोनखौ दा बिपिएफ हिसाबैसो जों दंबाय थायो बिपिएफ मानसि रावबो थाङाखै साफा सानै मानसिफोर देवानिफोर सोरबा बिएसइउनि नेताफोर 10,000 20,000 लबाव थांदों खुनु रायजो राजा थाङाखै आरो जोंनि बिपिएम थांदोंबा साफा सानै गेसाव नेताफोर थांदों खाम्फा बरगयारी अलरेडि रेजेक्टेड लिडार जेनग्लिबाय थानाय मानसि थांदों चन्दन थांदों कराप्टेड नेता बियो दिनै निउस मिडियाआव ओंखारगासिनो दङ WPTनि 3.5 कोटी थाखानि 300 कोटी थाखानि केलेंकारि मा केलेंकारि खाम्फा बरगयारीनि चरित्रखौथ' मिथिगौ ओंखायनो जों गान्दला राजा होनदों बेखौ सात गाथोननि दै लोंनानै सागोर बारलांगोन मागोन लायनाय मेथाइ गैया होमबा थिग बिनि चरित्रआ बेनो दिनैनि थारिखआव खाम्फा सेवलांबाय 2 कोटी थाखा लानानै जयेन जाहैदोंनो दिनै बे 2 कोटी थाखा लानायखाय फैफिननो नागिरबा फैफिननो हाला दा बिथांनि आथिङा जिनज्रि खानानै दंजायो आरो मालाय जिनज्रि खानानै दोननाय दा चन्दन खाम्फा थांथों हितेश थांथों सोरबा थांबावथों जोंनो लिडारखौ नाङा जोंनो रायजो राजाखौसो नांगौ माने लिडारनि भटआबो गांसेल' रायजो राजाफोरनाबो गांसेल' ओंखायनो चन्दन बादि लिडारा थांबावथों सोरबा बिपिएम नेता थांनो लुबैदों थांथों आपत्ति गैया जों रायजो राजाफोरखौ दिनै जयेन होदों 650 जन जयेन होदों बेहाय दहाय फुङाव देबरगावआवबो 850 जन मानसि जयेन होदों जोङो बा जोंहा मानि खमि दं दरखार गैया खाम्फाखौ दरखार गैया रेजेक्टेड लिडार खाम्फा बादि गोरों मेला नेता दं मेला इयुथनि सेंग्रा फैबाय डक्टरेट जानाय मेला फैबाय मेला रिटायार्ड प्रफेसार लेक्सारार आइएएस अफिसार आइपिएस अफिसारफ्रानो जोंनाव फैजोब्बाय फैयाखै होमबा एक्स बिडिअ फैबाय सोरबा एनआइएनि अफिसार फैदों सोरबा माने स्पेशल ब्रान्चनि डिपुटि डाइरेक्टर फैदों बिटिसिनि सेक्रेटारि प्रिन्सिपाल सेक्रेटारिफ्रा जोंनि दलाव जयेन जादों होमबालाय खाम्फालाय माथो दाम दं बेखायलाय खाम्फा बादि बिए पासआ जोंबो ना नङा होमबा नंगौना नङा बयबो एखे बिसिनि टेम्प'आ जोब्बाय नंगौना नङा मोनसिनि टेम्प'आबो मोनसे थायो जेरखम सियार माबाफ्राबो मोनसे टेम्प' थायो बुस्थुफ्रा गारिफ्रा 10 बोसोरनि उनाव भाङा सिङा गाव हारसिंनो जालाङो थिग खाम्फायाबो 15 बोसोर बिटिसि 17 बोसोर बिटि खालामनानै बिनि टेम्प'आ जोबलांबाय दा बिनि खोथा बाथ्रा जेबो सोलिला इउपिपिएलआवबो सोलिखाया लेंजायानो गावसोर थांसिनलाबायो ओमफ्राय आख' फाख' मोननानै प्रमद बर'आ ओइ खाम्फाखौबो फंनैसो बुंहरदो बेबादि जायो आरो मालाय दा जों बुंनायखौनो फाग्लासिया रोंदावलाबायो गुनजेर अरबाय मा अरबायनो गावहा
गावहानो गुन्दैजों एवनाय सेवनाय ओंखायनो गाव खारदों आरो मालाय गावसो अरजादों मिथिबाय बेबादि रेजेक्ट लिडारखौ रावबो नाङा समस्थिया सुखुयैखायनो देरहा होआखै नङा होमबा समस्थिनि रायजोआ सुखुवाबा बेखौलाय आरो गावहा थानानै मा लाब दं ओंखायनो गुन्जेर अरजानाय नेताया गावसो बिपिएफआ साल गोरा बिराद जानला मोनला एम्फौ अरनो हाया बे पुरा मिसियर्ड जानाय दिनै बिपिएफआ दिनैनि तारिखाव 25 बोसोर जानोसै 25 बोसोर जाबा सासे मानसिया बिराद मिसियर्ड जायो हाबा हुखा लानो हानाय साख्रि बाख्रि लानो हानाय समाजनि खामानि मावनो हानाय ओरैबायदि गोरलै नंला बियो मिथिबाय बे गोदोनि दंफांनि दालां नंला बियो बे जाबाय जोंनि पिलार बसायनाय जाय पिलारा 100 बोसोरबाबो जेबो जाया दालाङा बेबादिनो मोनसे खुन्थिया दिनै बिपिएफआ गसंना दं रायजो राजाफोरनि थाखाय जों रायजो राजानि खामानि मावगोन सेंग्रा सिख्लाफोरनि डेभेलपमेन्टनि खामानि मावगोन इडुकेसनखौ जों डेभेलप खालामगोन प्रमद बर'बादि लेखानि फायखारि खालामा जों 500 थाखाखौ 15,000 आव फाननाय बायनाय खालामग्रा जोंनाव बिदि नेता गैया लाख लाख थाखा लानानै बिटिसिनि टिकाखौ बायनानै मानसिफोरनो फानजोबनाय कौटि कौटि कमिसन लानानै बेबादि जोंनाव गैया जों रायजोनि थाखाय गसंगोन जों रायजोनि थाखाय अरायसम दं बिपिएफनि दानि थासारिया जोबोद मोजां दा जोङो बेवहाय जों क'क्राझार हिसाबै 12टा समस्ति दं सिभिल जिल्ला हिसाबै दिनै 12टाबो देरहानायनि मोनसे पजिसना फैबाय इउपिपिएलआथ' थांनाय 2020 आवबो मोनसेल' देरहाखादोंमोन दाबो बेवहाय रबिराम नार्जारि सार गसंनानै बे उकिल मुसाहारिनि नामा फैला दा दिनै क'क्राझाराव 12टा चिराङावबो जों मोनबा मोनगोन आरो आनडिभाइडेड बाक्सा जिल्ला हिसाबै जोङो बेवहायबो माने 6टा 7टाया मोनगोन उदालगुरि हिसाबै जों 6टाखौ दिनै तारिखाव बुंनो हायो दिनै मुद जोङो माने 27टा 28टा देरहानायनि मोनसे पजिसनाव फैबाय बेहाय माने खुनु कन्टेस्टआनो गैला उदालगुरियावथ' कन्टेस्टआ इउपिपिएलजों जाखाया बे खालि बिजेपिजों जागोन क'क्राझाराव इउपिपिएलआबो गैखाया गतिके दिनैहाय माने इउपिपिएलआ जिर' जानो थांगासिनो दङ एबारनि बिसायख'थिखौल' खुनु मथे गेलेनो हासिगोन बिथांमोना आरो 2026नि एमएलए इलेक्सनाव टिकेट लाग्रा रावबो व्यक्तिखौनो मोननाय नंला बिथांमोना जे अबस्था जादों दिनै बिथांमोना लोगो आन्दायदों बिजेपिआबो जोगारबाय बिथांमोना होनदों बे सिट शेयारिंनि खुनु खोथा गैया फ्रेन्डलिबाबो गेलेनाय जागोन फ्रेन्डलि माने देरहानोखौथ' नागिरखायो बयबो फ्रेन्डलिबाबो देरहानो नागिरगोन देट मिन्स दिनै बिजेपिआबो एंगारबाय दिनै इजिपिजों लोगो जानो नागिरबाय थादों दा बेवहाय इजिपिआ बेहाय स्थितियानो गैया क'क्राझाराव जोंनि बिटिसिआव आरो दिनै बिथांमोना कंग्रेसजों रायलायखोमाबाय थादों जाहाथे जोंनि मुसलमानफोरनि भटखौ दाननो हायो खोमा बिपिएफनिफ्राय दिनै बेफोरबो खाथिनाय नङा आरो मालाय आरो बर' भटखौ जायफ्रा इउपिपिएल जानानै होफैबाय थादोंमोन दिनै बेखौबो माखासे एबिपिआ दाननानै लांसिगोन दिनैहाय दिनैनि तारिखाव नायोबा मोनफ्रोमबो समस्तियाव माने 7,000 8,000नि बारा भट मोननाय नङा इउपिपिएलआ माने जेनजोबगोन दिनैनि तारिखाव आरो बेनिखायनो दिनै बिपिएफआ सरकार दागोन बे 100% रोखा जाबाय बिथांमोननि कार्यकलाप बेखौ रावबो मोजां मोनाखै साख्रि बाख्रि होदों दिनै सिटेट माबा टेटनि साख्रि होदों जों खोनादों 15-20 लाख थाखा लादों होननानै बिराद इलिगेल सोलिदों जों खोनाबाय थादों दिनै साख्रि बाख्रिनि बादै टिका थुंग्लि होदों गासिबो बाहेरानि मानसिफोर मोनजोबदों इरिगेसनाव 2023 सनाव 100टा इरिगेसन खामानिखौ बिटिसिनि बाहेरानि मानसिफोरनो होजोबदों दाबो जोंनाव प्रमाण दङ दाख्लै जों बेरगावआव नुबोदों 250 कोटि थाखाखौ छत्तीसगढ़नि सासे कन्ट्रेक्टरनो होदों कम्पानिनो होदों होमबा बिदिबा बिटिसिबासो सोर रागा जोङा जानो बड'लेण्ड इउनिभार्सिटि लेखा साप्लाय होबाय 500 थाखाखौ 15,000 खालामबाय सोर फरायसाया मोजां मोनगोन सोर लेक्सारार लार्नेड पिपलफ्रा सोर मोजां मोनगोन दिनै साख्रि बाख्रि 5 लाख होनो होदोंमोन दिनै बिथांमोना दा मास्टार साख्रि होफ्लागासिनो दङ बिथांमोना बोरो 5 लाख साख्रि होनाया बोरो स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनाया बोरो 2024नि 3 जानुवारियाव जानाय मिथिङाव बिटिआर एकर्डआनो कमप्लिटलि माने रिजेक्ट जाखाजोबदों बेखायनो बुंनानै जेबो लाब गैला गतिके दिनै बे प्रमद बर'बादि सासे अजयगथा जाय माने गोहो गैया सालायनो रोङा बेबादि नेताजों रावबो थांफाया दिनै बाजेटखौ नायदो नों 250 कोटि थाखा हरफिनबाय दिनै नायदो 1143 कोटि थाखा हरनायाव 843 कोटि थाखाल' बाजेट खालामबाय इन्डिया गभर्नमेन्टआ दिनै माने 51 कोटि थाखाल' हरबाय थांनाय बोसोराव 175 कोटि हरदोंमोन दिनै जों बेसेबां लस जादों 300 कोटि थाखा लस जाबाय दिनै कार्बि आंलंनो 9 लाखल' पपुलेसन दङ बेवहाय 250 कोटि हरदों भारत सरकारा दिनै जोंनि 36 लाख मानसियाव मानो 50 लाखल' बा 100 कोटिल' माने 51 कोटिल' हरखो बेसेबां लासिंसिं खालि लामा बानायनो थाखायनो 3,875 कोटि हरदों जोंना 843 कोटि जोंनो बेजोंनो लामा बानाय बेजोंनो दालि संख्रि गासिबो बायजोबनांगौ होमबा बोरै जानो फालाय बोरै डेभेलप जानो थाखायासो डेभेलप खालामगोन ना नोंनि खोथा गोदै गोदै बुंनाय बाथ्राजों रावबो उदै बुङा